हेलौ गाइस नै जों दिनैनि गोदान भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय। जों दिनै लाबदो हांसो नै हांसो खर'आ नै जों दा गोदानो नागिरदो नायलांबाय थाबानो जाबाय। लिभार अरिजिन बुस्थुआ नै बेसो बहननायखै नै आसोला नै माइलाय गुटि नामा? नै गाइस जों एबार थाव होनोसै थाव नै दे हो जागोन हल ना दा थावनि फेन जोबनायसै दसे नेथ'नोसै। थावा जोंनिया जाबायानो नै दा दे पियासखौ नै एबार जों माबाखौ होनोसै बेदरखौ होनोसै हांसो बेदर दाउनि गुथि नै उनाव हांसोनि गुथि गुटिखौनो खैबार थिखांदों नोङो? दे एबार मा होनो आलु आरो मुदुफुल हो नमक स्वाद अनुसार दे एबार मा होनो दे मस्ला होनोसै देखिसो बुंना होबाय इयो जिंजार गार्लिक पेस्ट इयो ओमफ्राय इफोरो गरम मस्ला मिट मस्ला ओमफ्राय करिएन्डार पाउडार ओमफ्राय क्यूमिन पाउडार दे हल्दी खम जादों दे बायनांगौ जाबाय दे बेलेग गोथाव मोदोमदों खिन्थु नायनो हागोन नै बेदरखौ बोरै जादों जाथावथाव जाखाबाय दानो दा इखौ जों दसे एवफ्रामनानै दै होनोसै ओमफ्राय डाइरेक्ट मोननो गोनां खालामसै नोंसोरनो नोंथांमोना नायलांबाय था मोजाङै आरो भिडिअखौ लाइक खालामनो दा बावगार पानि दालु दा दै होनानै नोंसोरखौ डाइरेक्ट जानायाव लोगो हमहैखानोसै दैखौ होबावबाय बस जाबाय दे बारा टाइम गैला गाइस नै जोंनिया मोनसिगोनानो नै
बेसे टाइम नाय आरो नै गाइस जोंनिया रेडि जाबाय नै हांसो बेदर इयो हांसो बेदर ओमफ्राय इखिन दोङो फानलु पियाज संख्रि एबा हांसो बेदर नै जिंखा आरो दाउ बेदर लकेल दाउ जिंखादो लकेल दाउ बेखौथ' सिनायखायो बयबो ओंखामानो खायो ना बिदिबा जों जानोसै जानायखौ नायनोसै जों दा होमबा स्टार्ट खालामसै दे जादो होमबा खाव हांसो बेदर लकेल दाउ बेदर इयो जिंखा इयो गोलोम गुलायलांबाय दखन जानानै ना बिराद खद जादों ओंख्रियाबो आलु वाव हिटार नुदो दखन दे जा मा होनबावनो हांसो बेदर बेबायदि गोथाव जादों माने गाइस सानसेयाव बाय बेदरखौ लाबोवाखै माने बेसे जानो अमालायबाय जायो दासो जादो रोसिदो हांसो रोसि ग्रेभिदो लागायनोसै ओंखामखो बरिया बोरै नुदो गाइस कमेन्टआव लिरनानै खिन्थाबानो जाबाय नोंथांमोना बारा जासुला नङा दे मानसिया हले भिडिअनि थाखाय जादो दिनै भिडिअनि थाखाय हायाबाबो सोगासिनो उपाय गैया बेसेरा जाय गोलोम गुलायलांबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालाम लोगोफोरनि गेजेराव आरो जाय चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो लोगोसे कमेन्ट लिरदे बाय बाय